खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म सांग्रां जा गुबुन सिनाय मोनै सेंग्राफोरनिफ्राय सांग्रां जा मानोना नोंथाङाबो गुबुन सिनाय मोनै सेंग्रानि मोजां मोनफ्लानायाव गोग्लैनानै गुबुन जायगायाव फानहरजानो हागौ फिन आरोबाव सनिया मुसाहारि मुंनि सासे बर' सिख्लाखौ हिरक ज्योति बर' मुंनि सासे सेंग्राया फानहरनाय जाथाय नंगौ हिरक ज्योति बर' मुंनि सासे सेंग्राया सनिया मुसाहारि मुंनि सासे बर' सिख्लाखौ मोजां मोनफ्लानानै सोदै गुबुन जायगायाव फानहरदों बाक्सा जिल्ला बरबरी पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय दिगलदङा गामिनि सनिमा मुसाहारि आरो कार्तिक मुसाहारिनि नैथि फिसाजो सनिया मुसाहारिया थांनाय 8 मे खालार खालि गोमादों फोरमायनाय बादिब्ला न'निफ्राय मुसलपुराव कम्पिउटार क्लास लानो बिमाया बाथौफुरि सकसिम दोनहैदोंमोन आरो बै साननिफ्रायनो दिनैसिम न' फारसे गिदिंबोफिनाखै सनिया मुसाहारिखौ बिमा बिफानो गामिनि सुबुंफ्रा फोरमायनाय बादिब्ला सनिया मुसाहारिखौ हिरक ज्योति बर' मुंनि सासे सेंग्राया मोजां मोनोमोन आरो जेब्ला सनिया मुसाहारिखौ 8 मे खालार खालि बिमाया बाथौफुरिसिम दोनलांखांनायनि उनाव स्रोदै हिरक ज्योति बर'आ साइकेलजों बाथौफुरिनिफ्राय मसलपुर फारसे लांनायखौ बिदा दनेश्वर मुसाहारिया लामायाव नुनो मोनदोंमोन फिसाजो सनियाया कम्पिउटार क्लासाव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन आङो बाथौफुरि जायगासिम दोननो होलांनायलाय आं दोनहैदोंमोन बेनिफ्राय आंनि फिसाजोखौ हिरक ज्योति होननाय सासे सेंग्राया मोजां मोनो होननानै जों मिथिया गामिनि खुगानिफ्रायसो मिथिनाय जादों बे सेंग्राया मसलपुरसिम दोनलांदोंमोन आरो बिदायाबो लामायाव लोगो मोनदों बिनिफ्राय दा गथ'आ न'आव गैया न'आव मोनफैफिनाखै मख'जाथावदि सनिया मुसाहारिया न'आव फैफिननायाव बिमा बिफाया हिरक ज्योति बर'आ सनिया मुसाहारिखौ बहाबा दोनखारलांदों होनना सन्देह खालामदोंमोन नाथाय फोरमायनो गोनांदि हिरक ज्योति बर'खौ फिन 14 मे खालार खालि हारसिङै बरबरियाव फुंनि 8 रिंगायाव बिदा दनेश्वर मुसाहारिया नुनो मोनफिनो हिरक ज्योति बर'खौ हारसिंनो नुनो मोननायनि उनाव सनिया मुसाहारिनि बिमा बिफाया सन्देह खालामदोंदि सनिया मुसाहारिखौ हिरक ज्योति बर' मुंनि सेंग्राया मोजां मोनफ्लाना फाव फान्दायनानै गुबुन जायगायाव सोदै फानहरबाय आरो 14 मे खालार खालि हिरक ज्योति बर' मुंनि सेंग्राया खारखोमाना दं होननानैबो मिथिनो मोननाय जादों बे जाथायखौ लानानै मसलपुर पुलिस थानायाव 15 मे खालार खालि केस थिसननाय जादोंमोन नाथाय दिनैसिमबो सनिया मुसाहारिनि गुमुर मोननाय जायाखै बेनिखायनो सावगारियाव होनाय नैबे सनिया मुसाहारि आरो हिरक ज्योति बर'खौ बहाबाफोर नुसनोब्ला हमना दोननानै 8761903955 आरो 7086969109 बे जानबुं अनजिमायाव खौरां हरनो खावलायहरदों आं बेखौनो बर' रादाबनि गेजेरजों फोरमायनो सानदोंदि थांनाय आंनि फिसाजो सनियाया कम्पिउटार क्लासाव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन आङो बाथौफुरि जायगासिम दोननो होलांनायलाय आं दोनहैदोंमोन बेनिफ्राय आंनि फिसाजोखौ हिरक ज्योति होननाय सासे सेंग्राया मोजां मोनो होननानै जों मिथिया गामिनि खुगानिफ्रायसो मिथिनाय जादों बे सेंग्राया मसलपुरसिम दोनलांदोंमोन आरो बिदायाबो लामायाव लोगो मोनदों बिनिफ्राय दा गथ'आ न'आव गैया न'आव मोनफैफिनाखै सानथाम सानब्रै जोङो फैबाय थाग्रालाय कम्पिउटार क्लास लानानै हरनि 7टा 8टाबाबो सौफैनायलाय आङो फैगोन खोमा होननानै नेनानै थाबाय थादोंमोन सानब्रै सानबाया नेनानै थाबाय थादोंमोन आं गैया दिनैसिम गैया गथ'आ खबरबो गैया बिनि मबाइलाबो सुइच अफ दा रावनियावबो खबर मोनाखै आरो हिरक ज्योति जायबा सेंग्रा मोजां मोननानै लांनाय बेनि मबाइल नाम्बाराबो सुइच अफ जानानै दङ दा आरो बे सेंग्राखौ लाना थांखांनानै 15-14 थारिख खालि बे गावनिनो बिदाया लोगो मोनदोंमोन बरबरियाव फुङाव नाथाय दा बियो मोजां मोननानै बे आंनि फिसा सनियाजों जमा गैया जोङो मिथिनाय बायदिबा बे सेंग्राया बे गथ'खौ फाव फान्दायनानै गुबुननो फानहरदों बिनिखायनो आं फोथायो बे हिरक ज्योतिया गुबुन जाथिनो फानहरदों होननानै आं फोथायो आरो दा रायजोफोर सोरबा मोनोबा बा बबेबा दखान फाहाराव नुबाय बायोबा आरो हिरक ज्योतिखौ नुबाय बायोबा हमनानै दोन आरो नैबे मबाइल नाम्बाराव फन खालाम आंनि गामिया 2 नं दिगलदङा गेजेरमाखा आंनि मुङा दनेश्वर मुसाहारि कम्पिउटार क्लासाव थांनो होननानै थांदोंमोन आंनि बिनानावा थांनायाव आगैखौ माने
आइया दोनहैदोंमोन बाथौफुरि सगालासे थांनाय दोनहैनानै फैबायमोन आइयाबो फैनानै ओमफ्राय दा सासे सेंग्राया लाना थांदो साइकेलाव दिखांनानै आगैखौ हिरक ज्योति बर' बेखौ लोगो मोनदोंमोन आं बेलाबारि सारियालियाव लाखिनो थिननायाव बे लाखियाखैमोन ओमफ्राय आंबो आरो खामानियाव बेस्थ'मोन ना इदिनखालि गामिनिफोरा मिथिनाय बायदिबालाय आंनि बिनानाव सनिया मुसाहारिखौ हिरक ज्योतिया मोजां मोनो होनना मिथिनाय जादों माने हिरक ज्योतिजों जोंहानि आगै सनियाजों सानैजों मोजां मोनलायो होननानै आं सानदोंमोन ज्योतिया आंनि बिनानावखौ हाबा खालामगोन होननानै सानदोंमोन नाथाय आंखौ 14 तारिख खालि बरबरियाव नुदो फुङाव 8टासोआव ओमफ्राय बेलासि मोना थांना नायफिनबा आं बरबरियाव नुफिनदिया मानसिखौ बेखायनो आं सन्देह खालामदों जे हिरक ज्योतिया आंनि बिनानावखौ लाना थांनानै बेलेगनो फानहरदो दिनैसिम माने बे हिरक ज्योति सेंग्रायाबो खारखुमानानै दङ न'आव खनसेबो नुजाफैयाखै बिनानावनि थाखाय दा आं सानो दे आंनि बिनानावखौ जेरावखि जाया दखान बाहारफोराव नुबाय बायोबा माबा लोगो हमनानै लाखिनानै दोन नाम्बारा आंनिया जाहैबाय 7086969109 गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा कफि आइसक्रिम फास्ट फुड आखाइजों बानायनाय ग्रीन टि न'आव बानायनाय आसार गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा दाउ बोरमा साम' खुसिया अमा गोरान नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन गोजोनथाव खौरां अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन